खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 8 एप्रिल 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेटापारा ओनसोलाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सासे बिजिरगिरिखौ एबा एडभोकेटनि गोथै सह बोखांनो हादों आरो बेनि गोथै सहखौ गावनि रुम सिंनिफ्रायनो बोखांनो हादों। थैनाय बिजिरगिरिनि मुङा जाबाय कन्दर्प अजा। एडभोकेटनि नखरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला बिफाया गावनि फिसाज्लाखौ गोबौआसारजों गारामाखौ हाखावनानै बा हासिनानै बे जाथायखौ इनाय खालामदों आरो बिफा आरो फिसाज्ला गोबां जौबो लोङोमोन। उनाव पुलिसआ जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय नायबिजिरनाय जादों आरो जाथायखौ नायबिजिरगासिनो दङ, नाथाय जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनथ'नाय जायाखै। मोजां मोननाय गोसो थोनाय सासे फिसाजोआ गावनि बिफाजों बुथारजाबाय। उत्तर प्रदेश रायजोनि छोटी गंडक दैमायाव सासे सुबुङा गावनि 20 बोसोर बैसोनि देरखानाय फिसाजोखौनो गामिनि सासे सेंग्राजों गोसो थोलायनायनि जाहोनाव इनाय बुथारनानै दैमायाव गारना दोननायनि उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गिबियावनो दायनिगिरिया एरेस्ट खालामजायाखैमोन, उनाव गोलाव सम नायबिजिरनायनि उनावसो दायनिगिरिया एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय फिसाजोनि मुङा जाबाय काजल आरो बुथारग्रा दुथां बिफानि मुङा जाबाय नावसाद। नावसादआ गावनि फिसाजोखौ बुथारनानै गावनि फिसाजोआ गोमाना दं होननानै पुलिसनो केस होनायबो जादोंमोन। उनाव पुलिसआ जाथायखौ नायबिजिरनानै बिफाखौ सन्देह खालामनानै एरेस्ट खालामनायावसो गासैबो जाथाया सोराङाव फैदों। रिपर्टनि बायदिब्ला काजलआ बिफानि बादा होनायखौ मानियाबालासिनो गामिनि सासे सेंग्राजों गोसो थोलायबाय थादोंमोन। बेखौनो सहायनो हायैयाव दुथां बिफाया बे जाथायखौ खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव दुथां बिफा नावसादखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे जाफेरै जाथाय आरो सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। सासे गथ'आ गावनि खानाय सिननायखौ मोजां नुयैनि जाहोनाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। महाराष्ट्र रायजोनि सिङाव थानाय बायान्दाराव सासे 8 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा गथ'आ गावनि खानाय सिननायखौ मोजां नुयैनि जाहोनाव 16 तला बिल्डिंनि बाथरुम सिंनि खोरखिनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों आरो थैनाय गथ'आ 13 बोसोर बैसोनिमोन। लोगोसे बे जाथाया आथिखालाव हादोरनाङैनो गोबां सावरायजागासिनो दङ। हाग्रा महिलारि बिथाङा एबसु आफादनि मावथिफोरा एबा मानसिफोरा थुरिबारि बियाबनि गोबां गामिफोराव थांसे थांनानै बिबिएफ हान्जानि जानाय मिथिंफोराव थांनाङा, जुदि थाङोब्लाथाय न' मोननाय नङा, सोरखारि न'खौ मोननाय नङा, अनसुंथाइ मोननाय नङा आरो गोबां सुबिदाफोरखौ मोननाय नङा होननानै हुमखि होनाय बाथ्रा बुंनायखौ लानानै हाग्रा महिलारि नेता एबसु आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेनि फोरमानखौ होनो हायाब्ला, 1 सप्तानि गेजेराव होनो हायाब्ला बेनि सायाव आयेननि बायदि राहा लानाय जागोन होननानै रोखा बुंथिदों। जोङो मोनसे बाथ्रा बुंनायखौ खोनादों, बिजनियाव गावसोरनि रेलियाव साइथेनगुरि आरो फानबारियाव जानाय बे रेलियाव बिजनिनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारबोनायाव बिजनि आन्चलिक एबसुआ बादा होदों आरो एबसुआ होबथादों गामि गामि हाबनानै होननायखौ जों खोनानो मोन्दों। नाथाय बिनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिसिम दुखु फोरमायदों आरो बिथांखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। जोङो माब्लाबाबो बेबायदि सोरबा राजखान्थि हान्जानि गेदारिंआव फैनाय, बहाबा रेलियाव थांनाय, मेल मिटिङाव थांनायखौ जोङो माब्लाबाबो होबथाफेराखै आरो होबथानायनिबो प्रश्न फैया। दा बिथाङा जोंखौ जुदि होबथानाय मोनदोंबा उइथ प्रुफ जोंनो फोरमान होनांगौ आरो बिजनि डिस्ट्रिक्ट बिपिएफनि बिबानगिरि बिथांमोना जोंनो फोरमान होनांगौ बबे गामियाव थांनानै सोरखौ जोङो बादा हैनाय बेखौ बिथांमोना रोखा खालामना होनांगौ सप्तासेनि गेजेराव। नङाबा जोङो बिथांमोननि हेंथायै जोङो आयेनारि गोख्रों राहा लानाय जागोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।